सोलिफु 2025 मायथाइनि 14 एप्रिल खालाराव आसामनि राव बिखान्थि आरो बेखौ मावफुंनायनि सोमोन्दै आसामनि मानगोनां रायजो बेंगिरिजों फोसावजानाय बिथोनखौ गोथौयै नोजोर होदों बर' थुनलाइ आफादा। बे बिथिङाव सोलिफु बोसोरनि 12 मे खालाराव खुंजानाय बर' थुनलाइ आफादनि मिरु मावफुं आफादनि मोनसे गोनां जथुम्मायाव आसामनि गोजौ सोलोंथाइ बिथोनजों लोगोसे सोरखारजों सामलायजानाय फरायसालिमा आरो सोरखारि मडेल फरायसालिफोरनि थाखाय गुबुन गुबुन मासि थिसननाय असमिया रावखौ बाहायनो गोनांथि होनायजों लोगोसे गोजौ मख'नाय बिथोननि सायाव गुवारै सावरायनाय जादोंमोन। जथुम्मायाव बे बिथोनखौ मावफुंनो लानायखौ गोख्रोङै हेंथा खालामदों जोंनि भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादजों लोगोसे बर' थुनलाइ आफादा। माहारियारि सुबुंफोरनि मोजांनि थाखाय दानफिननो थाखायबो दाबि खालामनाय जादों। बे बिथोननि फिथाइ महरै भारतारि संबिजितनि 8थि फारिलाइनि सिङाव गनायजानाय आरो आसामनि लोगो रावारि राव महरै गनायथि मोननाय बर' रावनि थामोनथाखो बिटिआर ओनसोलावल' सिमा होनानै थामोनथाखो नागिरदों आरो बे बिथोननि दारै आसामनि गुबुन गुबुन मैखोम थानाय जायगायाव गुबैयै BKWSC ओनसोलाव बेनि बाहायथिखौ गैया खालामनो नाजादों आसाम सरकारा। बेखौ जों बर' थुनलाइ आफादा लोगोसे भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादा माब्लाबाबो जों गनायना लानो हाया। मख'नो गोनांदि 1913 मायथाइनि आसामाव बर' बिजोंजों जौगानायनि उननिफ्रायनो सोरखारा मोनब्रै रावारि खान्थिखौ मावफुंनो मोननै बिजों गायसननाय, साख्रियाव असमिया रावखौ गोनांथार खालामनाय आरो बर' बिजोंनि फरायसालिफोराव असमिया बिजोंनि फोरोंगिरिफोरखौ नारसिननानै थिसननाय बादि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय गोबां सावरायनाय जादोंमोन बर' थुनलाइ आफाद आरो आसाम सरकारजों। नाथाय बर' थुनलाइ आफादा आसाम जुडिसियेल सार्भिस आनजादाव बर' रावखौ बान्स आयदा थिसननाय होनाय दाबि दैखांनायावबो सरकारा बेखौ गोनांथि सानासै आरो फेहेराखिसै, जायनि जाहोनाव बर' राव थुनलाइ आरो हारिमुनि मोनथायाव खैफोद सोमजिदों। बर'नि बिखायाव मख'जाथावदि बर' हारि आरो बर' राव थुनलाइ आफादा जेब्लाबो गुबुन हारिनि राव थुनलाइ आरो हारिमुखौ मान होबोदों आरो होबोबाय थागोन। बावैसो बर' थुनलाइ आफादा सोरखारखौ असमिया रावखौ बर' आरो गुबुन हारिफोरनि सायाव जाबसिननायनि गोसोथिखौ नागारनो थाखाय खावलायदोंमोन, नाथाय मानियाखै आरो बेखौ जोङो गनायनो हायाखै। आफादा बेखौबो गोथौ दुखु फोरमायदों दि बिथोनफोरनि गेजेरजों आथिखालनि सोरखारा बर' रावखौ दावगाहोनो थाखाय थोजासे मान आरो सहायसुला खुंथायनि बिबान लानायखौ जों जेब्लाबो नुनो मोनाखै। जातीयताबाद मोनसे हान्जानि मुलाम्फाखौबो गोसो गोथारै आबुं खालामगासिनो दं। बर' थुनलाइ आफादाबो बेबादि आरजाथाइ सोरखारि बिथोनफोरखौ हेंथा होलायबाय थागोन। बेराफारसेथिं गेदेमा बर' हारिनि राव आरो थुनलाइखौ जौगाहोनो थाखाय सोरखारा लानाय मोनफ्रोमबो गनायथाव आगानखौ मदद होलांबाय थागोन आरो बेयाव दुलाराय बर' थुनलाइ आफादा जों बेवहाय मदद दं। आफादा लोगोसे 2020 मायथाइनि खुंथायारि सोलोंथायारि आरो थिसनथाइ खान्थिफोरनि बिथोनखौ अरायथायै बाहायनांगौ होननानै दाबि खालामदों। मानो होनोब्ला जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोराव आसाम सरकारा सम सम राव रोङै असमिया रावनि फोरोंगिरिफोरखौ थिसननानै फरायसालिखौ जोबस्रांनायनि लामायाव हाबा मावदों। बेखौ जों बर' थुनलाइ आफादा जेब्लाबो गनायना लानो हाया आरो जिहेतु बर' थुनलाइ आफादनि 1913 मायथाइनि 18 मेनिफ्राय जि बै समनि गिबि मन्थ्रि रुंसारि बिमला प्रसाद सलिहानि फोसावनायनि गेजेरजों दिनैसिम गुदि फरायसालिनिफ्राय फरायसालिमासिम इउनिभारसिटिसिम आयदा हिसाबै फरायनो मोनबाय आरो बे रावखौ दिनै भारत सरकारनि 8थि सिडिउलाव गनायथि मोननायनि बिथिङावबो आसामाव बिटिआरआवल'
बर' रावखौ सालायनानै BKWSC नि एरियायाव फोजोबस्रांनाय लामाखौ आसाम सरकारखौ जों मावनो मायनाय बिदि नुनो मोन्दों। दा बेखौ जोङो बर' थुनलाइ आफादा दुखु फोरमायदों आरो बेखौ जोङो जेब्लाबो जानो होनो हानाय नंगोन। दिनैनि नारसिनथाय बिबुंसारनि गेजेरजों आं आसाम सरकारखौ खावलायदों जे जिहेतुनाखि 80 सिडुल मोननाय रावनि भेलुआ एखे, बेखायनो अल अभार आसाम आसामिस, बर' आरो बायदि बायदि रावाबो समान मर्यादा मोननांगौ, बेखौ खावलायनाय थाबाय। गोजोन्थों।